ददेरे नों बेयाव मानो हारसिं फैदों? आंहालाय आरो हारसिंनि अनगा सोरथो आंगो दंबावो? आंहालाय जेब्लायबो हारसिङै खानोसै आरो हारसिङैनो थागोन, हारसिङैनो थैलांगोन। ददेरे नों मानो बिदि बुंदों? नों हारसिं नङा ददेरे, नोंजों लोगोआव आंबो दङ। बिदि बुंनानै आंनि गोसोखौ गोजोन होनो दानाजा। बेफोरबायदि दाबुं ददेरे, नोंजों लोगोआव आंबो दङ। नों बेफोरबायदि सानबाय थानानै गोसोखौ लोरबां खालामनो दासान। बेफोरबायदि गोसोआव दुखु लानानै हारसिं हारसिं सानबाय दाथा नोङो। साननाया गाज्रि जायो। थुदो। दिनै हरखाबै ददेरेया आंनि सायाव मानो बेफोरबायदि खालामखो? दिनै ददेरेया आंनि सायाव मानो बेफोरबायदि साननाय फैखो? ददेरेयानो जुदि फरायनो गोसो गैलाबा आं मानो माबोरै फरायनो गोसो जानो? आंबो फरायला, आंबो थांनोसै। ना ददेरेया आंनि सायावसो माबा मोनसे मोनथिदों? नङा नङा, आंथ' जेबो दाय मावाखै। ओहो, आं ददेरे गैयाब्ला फरायनो हानाय नङा। आंबो न'आव थांनोसै। ददेरे नों ओंखाम जादोंना जायाखै? ददेरे मा जेबो बुङा? नों ओंखाम जादोंना जायाखै? ओहो, जायाखै। मानो? मैया मोनायावबो जायाखै आरो दाबो जायाखै? आं ओंखामखौनो मानोबा उखैनाय मोनाखै रिन्दाव। रिन्दाव, आंनि बे गोसो आरो मेगननि नोजोराव आइनि महर आरो अननायफोराल' दोमो दोमो फैबाय थायो। ददेरे बुहुमनि साफ्रोमबो सुबुं माहारियानो सानसे नङा सानसे थैखायो। बियो गावबा गावनि बरादनि सायावसो थायो। जानो हागौ आयंनि थैनाय समाबो बेखिनियावनोमोन। बेखायनो दिनै आयंआ जोंखौ नागारनानै थांबाय। आंनि आरज आयंआ जेरावखि थाया मानो गोजोनैनो थानो हाथों। रिन्दाव, मानसिया मानो थैयो आरो मानो दुखु जायो?
ददेरे बेखौ इसोरानो हरखानाय गासिबो मोनफा मोनफा बराद बेखौ जों सुबुं माहारिया जेबो खालामनो हाया इसोरा जेखौ खालामो जों बेखौ गनायनानै लानांगौ जायो नाथाय रिन्दाव आइयादि आंखौ हरखाबै नागारनानै थांनांगौमोन बेथ' गनायथाव नङामोन ददेरे बरादा थिनबाय जेब्ला नों गनायथाव नङाब्लाबो नों गनायनानै लानांगौ जायो नोंनि गोसोनिफ्राय गासै लुबैनाय साननाय जाफुङोब्ला नों जांख्ला खालामनांगोन रिन्दाव थारैनो आइया आंखौ गारनानै थांमारबाय आयै आं बोरै बावनो आयै नोंनि आंखौ अननाय उन्दै समनिफ्रायनो जोथोन लाबोनाय नोंनि आफा गैयै समनिफ्रायनो आंखौ फेदेरबोनाय नाथाय दा नोंबो नों साजानि गांरास्लाबैयावनो नों मानो नागारलांखो आयै नों मानो नागारलांखो जाबाय ददेरे दागाबसै आयंआ थैनानै थांदोंब्लाबो बिनि जिउआल' जोंखौ नागारनानै थांदों नाथाय बिनि अननाय बोसोन होनाया अरायबो जोंनि गेजेरावनो थाबाय थागोन आयंनि बिदि अननाय बोसोनफोरखौ जों माब्लाबा बावनो हानाय नङा गोसोआ नोंखौल' मानोदि सानबाय थायो बुजि मोनला लिभिस्टन माब्लाबा समाव जों सानैनि गोथौ सोमोन्दोआ गावस्रायोब्ला नों मा खालामगोन ददेरे नों बिदि दाबुं आंनि बे गोसोआ नोंखौ बावनो हानायनि गोहो गैया जों सानैनि मोजां मोनलायनायखौ आं माब्लाबाबो गावस्राहोआ थेवब्लाबो माब्लाबा समाव गिखांनाय फैयो जों सानैनि एसेबां मानि अनज्लायनाया जुदि गावस्रानांगौब्ला आं बोरै थानो हागोन लिभिस्टन नाङा ददेरे नों बिदि बुंनाङा आंनि गोसोआ गिखांनाय मोनो आं नोंखौ आंनि जिउनिफ्राय गोजान जानो माब्लाबाबो होआ लिभिस्टन नों आंखौ एसेबां अनो औ ददेरे आं नोंखौ जिउजों मोजां मोनो आरो अनो आंनि बे जिउ मोनसेया नोंखौ लानानै दैदेनलाङो अरायबो नों आं जाना थागोन ददेरे लिभिस्टन थारैनो नों जोबोर अनसुला आंखौ नोंनि बिखायाव अराय सम जायगा होबाय था लिभिस्टन आं नोंनि बिखायावनो अराय सम उन्दुनानै थानो गोसो नै माथो लिभिस्टना बावसो दङ मा खालामबाय थादों बेलाय ओइ लिभिस्टन हो माखौ हारसिं थानानै इसिबां मानि सानबाय थादों नोंलाय माबालै माखासे जानाय जाथायफोरखौ गोसोखांनानै सानबाय थादों आं हाब बेफोरबायदि दुखु थालायनानै सानलायनाय नोंहा मा जाथाय जालायखोब्रा लिभिस्टन आंसो मिथिगौ आंनि जिउआव मा जाथाय जादों सासे सिख्लाखौ जोबोद मोजां मोनोमोन हाब सोर सिख्लाखौ बिराद मोजां मोनामोनब्रा नोंलाय लिभिस्टन बेफोरबायदि जाथाय जालायनाय खोनासं बिरदाव
आं सानाखैमोन जे बेखौ बिदि खालामगोन होननानै। खोथायाथ' एसे साननो गोनां, नाथाय खोथायाबा सैथो नंगौना नङा नों बेखौ बिजिरालासिनो बोरै बुंनो हाखो? खोथाया नंगौना नङा आं बेखौ मिथिया, नाथाय बियो बिखौ गामिनिसो लोगो होननानै खोन्थायोमोन। मोजां मोनलायनायाव बेफोरबायदि एसे एनैया जाखायो। जिखुनु जाया खोथाया नंगौना नङा नों बेखौ बिनि खाथियाव थांनानै खनसे बिजिरना नायनांगौमोन। जेबो नाथाय नङा, नों जिखुनु बिनि खाथियाव खनसे थांनानै थारखौल' बिजिरहै। ददेरे, नों मानो इसिबां सांग्रा जालांखो? नोंनि साननाया खमायनो नागारै माथो बारायलांगासिनोसो दङ। जुदि नोङो बेबायदि जाया लोङा थायोब्ला नोङो रानख्रेबनानै थैलांगोन। नों बेखौ मिथिगौ? थैथोंसै, थैनो हो आंखौ। आंनि जिउआनो थांना थानायनि जेबो मुलाम्फा गैला, जाय जिउ दिङानि बैथा जानानै आंनि थांखिसिम सहैनो हेफाजाब होदोंमोन। नाथाय दिनै बे बैथायानो गैलाब्ला अब्ला आं बबे राहाजों थांखिसिम दावगालांनो हाबावगोन? आं हानाय नंला रिन्दाव, आं हानाय नंला। ददेरे, नों मानो इसिबां गोसोखौ लोरबां खालामनानै लाबाय थायो? गोसोखौ गोरा खालाम ददेरे, गावखौनो खुसियाव दोननो नाजा। दोना, नाङा आंनो खुसि। रिन्दावलै, आं आइखौ बिराद नायनो लुबैदों। ओइ रिन्दाव, आं आइखौ नायनो लुबैदों होनदों। ददेरे, गोसोखौ लोरबां दा खालाम होनबाय ना, नोंजों लोगोसे आंबो दङ। रिन्दाव, आइया आंखौ बिराद अनोमोन ना। दाथ' आइ बादि अनग्रा आंहा जिउआव रावबो गैला। आं सोरनि अननायखौ लानानै थांनानै थानो हाबावनो रिन्दाव? ददेरे, जोंनि खाफालानो बिदिनो दानानै हरजाखानाय। आद्रा मिजिं आरो आद्रा सिमां लानानै जिउनि लामा दावबायनांगोन। रिन्दाव, जों सानैजों अनलायनानै थाबाय थागोन रिन्दाव। नोंल' आंखौ अनबाय था रिन्दाव। जागोन ददेरे, जों सानैजों अराय सम अनलायनाया गोजोनैनो थाबाय थागोन।